रायजो राजा नोंथांमोन बेखार लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि मुङाव बिपिएफ पार्टिया बिपिएफ दोलोआ ओरैबायदि थगायगासिनो दं, ओरैबायदि ठग प्रबंसना खालामगासिनो दं माने रायजो राजाफोरखौ। बियो फोरमान जाबाय रायजो राजा नोंथांमोन। आं नोंथांमोननो एकदम उइथ फोरमानजों दिनै मोनसे कल रेकर्ड लानानै फैदों नोंथांमोननो। नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासं। माने बिपिएफ पार्टिनि जि केरेक्टार, माने बिसोरो 2 लाख थाखा माने गुबुन गुबुन मानसिफोरनि एकाउन्टआव सोना होनानै, रायजो राजा नोंथांमोन, गुबुन गुबुन पार्टिनि एकाउन्टआव सोना होनानै 1,90,000 बिसोरो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थि इलेक्सन गेलेनो रिटार्न लाफिनदों। रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना नैबे भिडिअखौ खोनासं, कल रेकर्डखौ खोनासं। आं दामनानै होनोसै। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आप जिस व्यक्ति से बात Esto será ya. Esto será. The person you are speaking with. बेस्थ' नंलाय? हेलौ बेस्थ'? हेलौ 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 औ खोनादों? अबे दं? ओमफ्राय र' खोथाया माने नोंसोरथ' 2 लाखनि भितराव मावनायावथ' आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो। ओमफ्राय दायो नोंसोर मानो गासैखौबो लुगैजोबखो? नों सोर? सजना ना सोर? आं बिनि बिब'। नङा, गासिबो लुबैनो माने खोथाया जिउमानि जागोन हो। जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हो। खोथाया दा बेबायदि बुंहरबाय जोंहा, होमबा जों सेकेन्ड हरामोन ना जोङो। बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय, बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा, बुजिबाय? आरो जुदि प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ नोंसोर मोनखायामोन, प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया। नोङो बिटिसिआव 24 लाख मानसि दं, 24 लाख 5,000 मानसि मोननाय नों सानलाय सिन्था खालामलाय। 5,000 मानसिल' होदों ना बिटिसिआव। नङा, मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्ट्सखौ। नङा दा जाना लाङाखै फैनाय नोङो। होनायाव नोंसोर नङा, जुदि खोथाखौ लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ। सोरनि आंनि नामाव खोथाखौ चेकआ फैदो? सन्जिनानि नाम, नोंसोरनो मावबाय दे, आं मानिबाय हो। औ औ आदा नोंसोरनो मावबाय, आं मानिबाय। दा औ सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बेहा औ दागो थाबाय, नंगौना नङा? औ औ बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो। बिदिथ' मोजां जायाखै, बिदि खालामनायाथ' नै नोंसिना। खोनासं, आंनि खोथाखौ खोनासं हो। नोङो आंनिफ्राय दिसिना जागोन, बुजिबाय हो बिनानाव? आं बुंनाय बुस्थुखौ बेबायदि बुजि जायामोना जों। बिनि नामखौनो हरा आरो सन्जनानि नामखौ दानखाबाय अलरेडि। बे मानसिया लोमजादों होननानै नोंसोरसो अननानैसो होदों, हरदों। नोंसोरसो बानायदों। नों बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नों? मैयानो बिदिथ' मावनाय समायाव नोंसोर मोनसे होननानै लांबाय डकुमेन्ट्सखौ। मावबाय, दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया। नोङो नोंसिनाथ' बिदि खोथाखौ खालामनाया खोनासङा, मोजां जायाखै। आरो खोथाखौ जिउमानि खोथाखौ जिउमायाबोथ' थगायदों। मा थगायदों? जिउमाया मा थगायदों? जिउमायाबोथ' 10,000 जादों। बेखौथ' जों मोनाखै, आंथ' मिथिया। नों आं मोनाखै जानो खालामनो हागौ, खिन्थु आगोलनिफ्राय लांदोंना 10,000खौ। बेखौ अलरेडि लोमजादों होननानै जों बिखौबो अननानै नोंसोरो होबाय। लांनो नङा मोनामोन, नङा, 10,000खौ लानो मोनामोन। आं नोंजों नांलायनानै लाबो गैला हो। नांलायनायनि नोङो खोथा नङा बियो, मिथिबाय? अननानै नोङो सजनानै फना हर नोङो। सिगाङाव आङो जोङो बेबायदि सजनानि नामखौ मेरला जोंनाव बेनिफिसियारि दंमोन, बिदिबा जों अननानै मानसिया गैया होननाय हिसाबै अननानै होदों जों। बेबायदिनो होनायनि माबायानो गैयामोन जोङो, बिदि आदि जायोबा। दा खोथाखौ बेबायदि मोनखांनायनि उनावथ' बिदि खालामबा जाया बुस्थुआ। मोनखांनायनि उनाव नङा, नोंसोरसो मोनखांनायनि उनाव लुगैजोबदों। आंनि मोननायनि सिगां आधा नै 50-50 खालामगोन आंनि खोथाखौ होननासो नोंसोरो मावदोंमोन, मिथिबाय? नै आंनि खोथाखौ मोजां खोनासं हो। नों आंनि खोथाखौ मोजां मानि थाखाय रायलायाखै? बे सजनाया मा प्रब्लेम जादों? मानो रायलायाखै? जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं हो। क'क्राझार चिराङाव मेरला बेनिफिसियारि। नोंसोर बोरै हरदों? जोंथ' बेयावनो होनो हायोमोन, नों गैबानो जों अननानै हरलाबायनाय बे उदालगुरियाव। आरो बे नोंसोरथ' बुस्थुखौ बेबायदि खोथाखौ सिगाङाव खालामनोबाथ' नोंसोर हरनोबो दरखार गैयामोन बेबायदि। बेबायदि दायोथ' दागोआ 2 लाखनि दागो दङ, बेथ' सेकेन्ड चान्स आरो बेलेग गैखाला बिहा। हा? बेखायनो नोंसोरबो बुजिनांगौ, मिथिबाय? दायो जि जाबाय दा होबाय, नोंसोरो 50-50 लायोबा लादो, नै खोनासं, आंनि आरो खोथाखौ लायाबा खोनासं। नोंसोरनि जोङो खोथा, खिन्थु आं कमप्लेन होनो हागोन नोंखौ, मिथिबाय? कमप्लेन सोरनो होयो हो? जों जेबो मिथिया। नोंसोरो मावनाय समावबो नोंसोरो 10,000 जाबाय, आरोबाव बेखौ लकेलावबो फैसाखौ जादोंबा, आङो आरो खोनासं, नोंबो आंनि दायो खोथाखौ 2 लाखनि आंनि खोथा भितराव नोंसोरो लांजोबनो नोङो नागिरदों। बे एकदम गाज्रि जादों। आंनि नोंसोर खोथाखौ बिदि खोनासं। दाखालाम, मिथिबाय? आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोङो, नांलायनो दरखार गैया। आं नोंनि 10,000 फैसा जायाखै। सजनाया आंखौ नुबा मिथियो, सजनाया आं जायाखै। बेहाय सोर जायाखै? सजनानाव जों फैसाखौ मिथिबाय। दा नोंसोर हाबखांनाय उनाव बेबायदि खालामनो जाया। रावबो बेबायदि माबा जायाखै, मिथिबाय? आंनि न' गुरियावनो मोनदों, सासे 2 लाख मोनदों, मिथिबाय? औ ओमफ्राय मा जाखो बे मोननाया? मा होमबा जाखो बे नोङो मोननाया? सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्ट्स लानानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों? बेखौनो बुंलाय। नोङो आंनि खोथाखौ मावबाय दं, मोजां खोनासं। बिनानाव हिसाबै बुंबाय। बे बुस्थुआ नोंसोरबो बुजिनो नाजा। सन्जिना मावनायावबो 10,000 थांखाबाय, दागोआवबो 2 लाखनि दागो जाबाय, खिन्थु बियो बे फैसाखौबो जुदि एसेबो जुदि बिदि मोनाबा, 50% जुदि मोनाबा, खिन्थु खोथाया मोजां जायाखै नोंसोरनिया। मा जागोन खोथाया? मा जागोन जेनेबा होनलाय? नोंसोरखौ दम होनाय नङा, मिथिबाय? नोंसोरो इलिगेलै मावदों, मिथिबाय? बिदि इलिगेल जेबो मावनाया मावाखै। मोजां जायाखै बे नोंसोराबो। बुस्थुआ इलिगेल। खोनासं, बे बुस्थुआ इलिगेल फैनाय नङा, बुजिबाय? इलिगेल बाथाय हाबामोन, बुजिबाय? बे बुस्थुआ इलिगेल नङा। सजनाया मानो गिदों बेखौ? गोजौनिफ्राय फैयाखै, मिथिबाय? औ गोजौनिफ्राय नोंसोरो लिगेलैनो मावबाय, खिन्थु नोंसोर औ गाहायाव फैनानै इलिगेल खालामगासिनो दायो। मा बुजिदोंना खोथाखौ? खोथाखौ नोङो थार्ड पार्सन रायलायनाङा। सजनानो फना मानि सजनाखौ बुजायदों। रायलायनाङा? आं बिनि बिब' जाबाय, आं मानो रायलाया जानांगौ जाखो? हा? मानो नों हाबसुगोदों दा?
मा नाम नोंहा बुंलाय नोङो मा नाम आंनि नामखौ मानो नांगौ नोंलाय वाइ कमप्लेन नोंलाय सिगाङाव दायो मानो बुंनो गिदों नोंलाय हा सोरनाव कमप्लेन होनो फैबानो जाबाय ना सोरनाव साबसिन कमप्लेन होयो जेबो गिया आं साला ससियेल मिडियाआव होजागोन खिन्थु आंथ' मिथिखा हो बारा देखायबाला मिथिबाय नोङो खोनासं सजनाजों मोजाङै फन नांगौ सजनाजों मोजां रायलायहरनां बे लानो गोसो जादों नालाय आंजों मोननै खोथायाव रायलायहरगोन आं सजनानो फन नांगौ दाबो नोङो 90,000 लांखाबाय दा स्क्रिनशट दंखायो आंनावबो दंखायो आंबो लाखादों आंनि मबाइलावबो नों 90,000 लाखाबाय नोङो आंनो 10,000 हरबावगोन आं मिथिबाय आसुरित मानसि माने फैसाया आसुरित जाखो बिनानाव खोनासं फैसाया नोंसोरबो मावबाय नोंसोरबो 50% मोनखाबाय बिनानाव नोंसोरबो फैसाया मानिनांगौ बेखौ मिथिबाय मोजांनि थाखायनो बुंदों आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं थाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि सायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ आं तारमाने फैसाखौ थाइसे ओरैनो मोनजाया खालामफ्लादोंमोन तारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों तारमाने हाग्रामाया नामा नोंसोरो बेबायदिबा नोंसोर प्राइमारि लेभेलाव लिस्टखौ हरनांगोन होमबासो मोनसिना खालामगोन मोनगौ ना मोना नोंसोर बुजिगौ फैसाखौ मोननाय एफा माने माबानानै बिनानै लायाखै रावबो नोंसोरसो मावना होदो हा नोंसोर सेलेक्सन खालामनानै नोंसोरसो मावना होदो होमबा बे बुस्थुआ जिमानि फुल सजनाव बिमानि फुल जाहैबाय होमबा दा मावनायावबो 10,000 जाबाय नोंसोरो मानिबाय दे मावना होबाय जाबाय दे मानिबाय हा आङो नै बिनानाव आं नोंनि फैसाखौ एसे जायाखै आं भगबाननि कसम बुङो आं जायाखै नों जानाय नोङो जायै खृष्टान खिन्थु दा सन्जिनायाथ' नों फैसा खृष्टान आं हिन्दु होनांदों आं ना भगबान होननायसो आं मिथिया आं जायाखै सन्जिनायाथ' फैसा नोङो होनांदों ना जिउमानाव नों सोर जानो फैसाखौ जिउमायाव क्लियार खालामगोन खोथाखौ आं बिदि बुंबाय ना नोङो जिउमायाव बोरै जानो मोनखो नोंनि गैयाबा बोरै जानो मोनखो बियो बेनाव दाबो सोर जानो खोनासं फैसाखौ जि जाबाय जालांबाय नों मोनजादों मोनजायाखै आं बेखौ बुंनो थांला दाबो जि खालामना होबाय नोंसोरखौबो धन्यबाद होदों खिन्थु नोंसोरबो दायो बुजिनांगौ फैसाखौ 50-50 खालामनांगौ नोंसोरो नै खोनासं बिनानाव नोंनो 10,000 आरो हरनो रेडिबाव सन्जिनाया मिथिबाय 10,000 आरो हरनो रेडिबाव दे नोंनि खोथाखौ खोना बे बुंबा मा बुंदों आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव जेबो होना दे बुजिबाय नों आं बुंनोसै आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव माने सिगाङाव क्लियार जादों माबाखौ सजनाजों क्लियार जादों बुस्थुआ बेबायदिबासो हरनो हागोन नङाबा जोंना मिलाया अंकआनो मिलाया माने गोजौनिफ्राय बियोसो हरखानाय नोंसोर बेबायदि खालामबासो हरगोन नङाबा हरा बुजिबाय बे सिनिफ्राय फैखानाय बुस्थुआ बेखौ नोंसोरो चेक मावनायनि सिगाङावनो चेक हरनायनि सिगाङावनो बे आगोलावनो डकुमेन्टस लानायावनो नोंसोर क्लियार खालामनांगौमोन नोंसोरनिफ्राय जोङो हिसाब खिथाब जों लाफिनगोन बिनानाव बे बुस्थुआ बेखिनिखौ नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन मिथिबाय नै बहुत गिदिर दागो बे 2 लाखआ आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव नै खोनासं मोनसे खामानियाव थाङोबा बे बुस्थुआ क्लियार खायसो हरदों क्लियार नङाबा जोंबो बेखौ हरामोन बुजिबाय आंनि खोथाखौ खोनासंनो बुंनो नागिरदों दा जुदि फैसाया क्लियार आं बुङाबा आंथ' आं बिहरनायनि अधिकार गैया दा सजनाया बिदि बुंबाय एथ' आराम जोंनो बेनो लोमजादों हिसाबै 50 लादों बबे आंनि लोमजादों हिसाबै आं बुजिबाय दा बेबायदि खालामनाङामोन सजनायाबो बिदि लोमजानाय मानाय इफोर खोथाया जिउमानि बानायनाय खोथा इफोरो सन्जिनानि खोथा नङा दे आं बुंखायो इफोरो नोंसोरो जिउमादों मा रायलायदों जिउमादों मा थगायजादों इयो जोंदो लोब्बा गैया इदो खोथा गैया मिथिबाय जिउमाया थगायदों जोंखौबो मानो थगायनांगौ बियो 10,000 फैसाखौ मानो लांनांगौ बियो नोंसोरथ' मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना दे मावनानै होबाय दे आच्छा ठीक आसे मावना होबाय 2 लाख हाबबाय 2 लाखआव नोंसोर 1 लाख लानानै मानसि जानांगौ नोंसोरो बेबायदिथ' नोंसोर बिदि जरजबस्तिथ' नोंसोर बिनो मोना नोंसोरथ' बिदि राइट्स गैया बिनायनि नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो प्राइमारि लेभेलाव बिदिनो गाहाय लेभेलाव बहुत हामा गाज्रि थासारि सोमजियो मिथिबाय बेखायनो नोंबो बुजिनांगौ दायो जोंबो गुबुननो बुंदों दासिम गुबुननो बुंदों नै खोनासं बिनानाव बिनायनि राइट्स गैया आंबो होनायनि राइट्स गैया आङो हरानो सजनानो हरानो नोङो सिन्था खालाम बिनानाव एफा बुरजा मानसि 5,000 मानसि मोन बिटिसि एथ' मानसि दं होमबा जोंना माबायदि केपेसिटि दं सिन्था खालामनाय बेबायदि मिलायनायखायसो हरखादों सजनाखौ दा सजना हाबनाय उनाव बेबायदि खालामनांबाय जेरावबो बेबायदि 3-4 रानना लानो गोनाङानो जायाखै माथो 2 लाखखौ हा आंनि नोंसिनिया बुरियावनो मोनदों 2 लाख निजेनो 2 लाख मोनजोबदों बे प्राइमारिनिफ्राय फैनाय बुस्थु जोंना बे प्राइमारि फैयाखैना नों खोथाखौ बुजिना आं फैसाखौ आं भरिनांगौ होमबा सजनानिखौ नोंसोरथ' मावनाय समाव बिदि बुङाखैमोन ना नङालै सिस्टार बुंदों बे सजनानो मोजां बुं दा खोथाखौ हाबनाय उनाव बिदि खालामना स्पस्ट बियो फार्स्टआवबो नोंसिनि गामियाव सोदों बियो मिथिखायो आदा हाबा आं हरगोन होनखानाय खोथा मिथिखानाय जों खोथा मिलाया बेनो फन हरामोन ना आं मानो फन हरबाय थानो बारे खोथाखौ बुजिया आं थैनांगौ जानानै फैगोन दा फैसाखौ दा नोंसोर दासिम बेलेगनिफ्राय मोनबावाखै नोंसोरो सन्जिना खमसे खम नोंसोरखौ अननानै आं हरबावदों आं हर होनदों 50%खौ हर जेबो नङा बिसोरबो मावना होदों बिसोरनो 50% हर 1 लाखखौनो हर 10,000खौ नों सिन्था खालामबाय थानाङा 10,000खौ बाद होनानै 1 लाखखौनो आं बिसोरनो हर होननानै आं बुंदों मिथिबाय दे बिनानाव आंबो बे माहाजोन जाया आं बे फैसा लाना माहाजोन नोंबो माहाजोन जाया बुजिबाय खोथाखौ बेबायदि खालामदोंबा सजनाबो हाबा नांगोन खिन्थु दा सोर हागोन सन्जिना सागोन 2 लाख लानानै बेबो गिदिराव हाबो दा बेबो बेबायदि थगायदों दा बेनावबो नांनाय बे फैसाखौ आं भरिग्रा बेबायदि खालामदों दा बेयो एफा मिसुलिया खालामदों खोथाखौ मानो दा लाजिदों सजना रायलाय नोंसोरसो फारसेनिफ्रायनो मिसलिया खालामगासिनो मिसुलिया आं खालामाखै नोंसोरो आं क्लियार बिउरि बानायनानै नोंसोरो बेबायदि खालामनो नागिरदों नोंसोरो नै सिस्टार आं मिसुलियाबा सजना रायलाय लावदाव रायलाय सजना सोंना क्लियार खोथाखौ मानो बुजिगोन बे आं जुदि नोंसिनाव आदि आदिबा मानो बुजिगासिनो नोंसिनिखौबो नोंसोरनि टारगेटखौबो आं बुजिगासिनो आं बायचान्स जुदि आदि बुंदोंबा आं सजना मानो फन रेकर्ड खालामोन ना खोथाखौ बुजिना ला क्लियार खादोंमोन बे बुस्थुआ बेबायदि सजनायाबो बारे थांनाय जादों खेबनैसो थांनानै बुंदों सजना बेबायदि क्लियार आरो चेक सिगाङाव सोदों ओंखारो आरो बे चेकखौ लानानै मोननायनि उनाव नोंसोरो फैसा मोना जाजानो गिनानै नोंसोरो बहुत माबा खालामदों ना नोंसोरो बे चेकखौ जों केन्सेल खालामनो हागौमोन ना बेबायदि मोनाबा फैसाखौ जुदि जोंबो 50% मोनाबा जों बे चेकखौ केन्सेल खालामगौमोन आंनि खोथाखौ खोनासं नोङो नोंनि जायगायाव नोङो राइट दं आंनि जायगायाव आं राइट दं दे नोङो बुंदो दे सैथो बाथ्राखौ सजनाया मानो रायलायनो लाजिदों दा होमबा बुंलाय लाजियाखै
मानो लाजियाखै लाजिखो सन्जिनाया सजनाया मानो मानो लाजिखो लाजिनांगौ होमबा जाखो मानो लाजिनांगौ जाखो फनखौ होलाय मानो फनखौ होआ होमबा नोंसोरनि बेबायदि मेन्टेलि प्रेसार होनायाव नोंसोरो इसां बार 50 गाहाम नोंसोरो मियाबो बेसां प्रेसार होदों आंनि खोथा मोननानै बियो फैसा हरदों नोंनो मिथिगौ नोङो हा अननानै आङो हरना हो 1 लाखखौ हर 50-50 खालाम बिसोरबो मावना होबाय आচ্ছা दे ठीक আছে हर 2 लाख गाहाम फैसाखौ इसोरबो नङा मावना होदों बिनानाव हर नोङो खोनासं नोंनि बेबायदि खोनासं 10,000 बिनानाव नोङो सानबाय खोनासं थानाङा होननानै आंनि खोनासं पारमिसन मोननायाव बियो हरदों मिथिबाय आंनि खोथाखौ खोनासं बेबायदि जोङो बेबायदि खोथाया मिलायलायाबा जोंनाव मेल्ला बेनिफिसियारि दं जों मानो होनो हागोन सिन्था खालामनाय जों उदालगुरियाव मानो हैगोन होमबा नोंखौसो मानो होआखै जों मा मिथिगौ सन्जिनानि डकुमेन्टसखौ माबोरै लांनो मोननांगौ नोंसोरलाय हा बेसेबा गोजोन नों बबे जायगानि मानसि नोंलाय नोंलाय बबे जायगानि मानसि हा आं नों बबे जायगानि मानसि सन्जिनानि जायगानि मानसि आङो सन्जिनानि बिब' आङो जुदि नोङो नोङो सज'आथ' सन्जिनानि दे नै मोनसे खोथा नोंहा आं मेरला मानसियानो दङमोनबा नै नों मानो सन्जिनानिखौ आं नै लानाय दे बुंलाय हा आं नोंसोर मानो लाङाखै बेसेबा आं गोलाव लामा लानानै माबायदि साबा मानसिनि नोंसोर बोरै चेक बनायना हरनो मोनखो नोंसोरो नङा आंनि खोथा खोनासं बिनानाव हा आं मोनसे खोथा बुंनोसै आं मोनसे आंनि खोथा खोनासं नोङो रागा जोंनो आंबो रागा जोंना बुंगोन रागा जोंनायनि बे खोथा बुस्थुआ नङा नोंबो बे बुजि बुस्थुआ आंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय आंबो बिपिएफनि मानसि नोंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय जोङो एक जानानै खामानि मावनांगौ दे बेबायदि नङा अयथासार खालामनाङा बेलेगखौबो आं अयथासार मिथिबाय खालामाखै बेखौ जिउमाखौ क्लियार काट बुंखायोमोन बुस्थुआ हा जिउमाखौ बिदि क्लियार काट जिउमा बेबायदि नङा जों उदालगुरि थांदों होननानै मेल्ला दं क'क्राझाराव जों मेल्ला होनो हायो बेनिफिसियारि नोंबो सिन्था खालामला बिनानाव जों खोथाया मिलायनायखायसो जों उदालगुरियाव हैदों जिउमादों नों मा रायलायदों बेखौथ' जों मिथिया हा जिउमाजों मा लोब्बा जानानै नोङो बेबायदि इसां गोजाननिफ्राय मावना लांखो जिउमायाबो थगायनानै मावनो हरबाय माने थगायनानैसो बे थगायनाय माने बुस्थुआ डकुमेन्टखौ कालेक्ट ओरैबायदि खालामनानै हरदों बियो जिउमाया जों 100% जिउमाखौ सिनायो जिउमाया नालाय थगायदों जिउमाया आंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा दायो मिथिबाय नोङो सज'ना खेबनैसो आं जेबो प्रेसारा मेलेलि आं सज'नाखौ बुंगोन सज'ना जुदि नों लानो गोसो सन्जिनाखौ दा नोंसोरो बिदि फैसा बिबाय थानानै मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले एक्सन लागोन मिथिबाय दे लामा एक्सन हा लाबानो जाबाय आं खोथाखौ खोनासं आङो जिउमाखौ सरि जिउमानो सज'नाखौ खेबनै रायलायगोन आं फैसाखौ लानो ला सज'ना नोंबो गिदिराव हाबो दा नोंबो सैथोखौ नुगोन आंबो सैथोखौ नुगोन बुजिबाय बेबायदि एथ' मिसुले खालामदोंबा फाबा आं नांगोन बा बेनाव नांगोन मानि फैसाजों फा बिलाय मानि फा नोंसोरो आंबो 2 लाख फैसा मावना होनानै नोंसोरो 1.5 लाख फैसा लांनो नागिरनाया नोङो थाबा नै माथि बिनानाव नांगोन मा देलाय बुंलाय आंनि हा खोथाखौ नाय आं बे फैसाखौ थाइसे मोनजाया मिथिबाय आं गोजौआव नै होजोबनांगौ आं खोनासं गोजौआव होजोबनांगौ आं दा बेखौ आङो थैनो हरला फैसाखौ दासिम आङो रावनियावबो आङो जेबो बुङाखै दे नोंसिनि खोथाखौ खोनासंनानै थागासिनो मिथिबाय आं बाहेरा उल्लेख खालामाखै नोंसिनि खोथाखौ दे दाबो आं मिथिबाय नै खोनासं आं नोंनि फैसाखौ नांगौ दे आंनि खोथाखौ मोजां खोनासं बुंनो ला मोजां खोनासं बेबो बे फैसाखौ लाना मा जाया आंबो गरिब जाया बे फैसाखौ लाना आं फरायनांसिगोन बे फैसाखौ बुजिया होमबा बे 50,000 थाखाखौ आं फरायनांसिगोन दा 50-60 थाखाखौ आं फरायनांसिगोन बोरै फरिनांगोन बुजिबाय नोङो बोरै मा फरिनांगोन नोङो फरायनाङा आं गोजौआव हा अलरेडि बेबायदि खोथाखौ मोजां खोनासंना ला नों बेबायदि रायलायनाङा आं नोंजों मोजां रायलायदों बिनानाव हिसाबै रिसपेक्ट दे खालामदों आंबो नायगोन दे औ नोंसोर बोरै माहा फरिनांगोन आंबो खबर लागोन नङा माने हा बुस्थुआ गोजौनिफ्राय खोनासंखागौ गोजौनिफ्राय बेबायदि फैनाय नालाय बेबायदियावसो जोङो सेकखौ मोनदों आरो नोंसोरबो मिथिबाय मोजाङै मोजां दायो मानिलायदो मिथिबाय अननानै मानिलायदो नोंसोरखौबो आं बुंदों मोजाङैनो रागा जोंलायनो दरखार गैया नोंसोरनो 10,000 हरबावगोन नोंसोर 1 लाखखौ लादो 50% आरो सन्जिनानियाव 1 लाखा खिन्थु थानांगोन आं बुंखादों दे लाबाय जुदि दे नोंसोरो मानिलायाबा खिन्थु आं नै एक्सन खोनासं लागोन मिथिबाय दे बुजिबाय नों एक्सनखौ सिगिबाय थानाङा आं जेबो गैया आं खिथिबो सिगिनायनि गिया खोथा एक्सनखौ नङा आं सिगिनायनि खोथा जेबो नङा गिया बेयो मिथिबाय आं जेबो गिया नोंसोरो इलिगेलै आङो मावखादों बेखौ इलिगेल नङा बेबायदिबा फैसाखौ मोनखाया बे इलिगेल बे दुनियावनो रावबो सैथोजों थाङा एसे इलिगेला थांखागोन बुजिबाय नों खोथाखौ बुजिना ला नों दायो 5,000 बानायनाय नोङो समावथ' नोंसोर थिग मावदो दे खिन्थुबा नोंसोर दायो बे नङा सफायखांनायनि उनाव बिनानाव मानो खालामजोबगोन बिनानाव नोंसोरो हा खोथाखौ खोनासं आंनि खोथाखौ नों गाज्रि साननाङा रागा जोंनाङा गाज्रि साननाय नङा फार्स्टआव आं नै बहुत धरज' दंगासिनो आं 5,000 खोनासंगासिनो नोंसिनि नोङो मेन्टेलि खोनासं प्रेसार नोङो होनायखौ आं खोनासंगासिनो मिथिबाय आं मेन्टेलि मा प्रेसार होदों जेबो मेन्टेलि प्रेसार जायाखै बेयाव मेन्टेलि जेबो प्रेसार होआखै आं माने फंनैसो रायलायगोन आं बेफोराव हो आं बिब' बिनि लावराव आं हो फिसाजो बायदि फेदेरदो बिसोरखौ नों गम दोङो हा आं जेबो मिन्थिया नोंसोर फेमिलि बेथर आं होमबा खेबनै रायलायगोन नों लावराव हो आं लावराव खेबनै रायलायगोन आं दोनगोन ओमफ्राय दालाबो दे मा खालामो नोंसोर आं खेबनै सजनानि खाथियाव होना लावराव रायलायगोन आं दे खिन्थु नोंसोरो बिदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले जेबो आं